हेलो लोगोफोर गुड मर्निं बेरेफुंजानि आङो दिनैनो आलु फुलकबि ओंख्रि संनो नागिरदों बिनिफ्राय ओंखामा मोनखांबाय गथ'फोरा फुंनिफ्रायनो माबा माबि जाबाय थायो सानसेथ' बिसिनि खुगाया माबा माबि जानानैनो थांखायो बेखायनो ब्रेकफास्टनि समावनो जुदि ओंखाम आरो मोजां हेल्दी ओंख्रि संनानै बिसोरनो जाहोनो हाखायोबा बिमाफोरनि थाखाय बिराद मोनसे गिदिर देरहानाय बेखायनो आङो बेरेफुंजानि बिसोरनो सानफ्रामबो ओंखामजों दालि नङाबा माबा मोनसे हेल्दी ओंख्रिफोर संनानै जाहोयो बिनि उनाव गावसोर मा जायो मा जाया गावसोर जाबाय थाथोंसै हेलो लोगोफोर वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल मम एंड आ वीडियो आंनि गुबुन मोनसेबाव भिडियो नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाबाय जोंहा दिनै फुंनिफ्रायनो पार्सेल सफैदों नैबे मोनसे पार्सेल बे जादों जोंहा मुनुनि लंपेन्ट नै गाननानै देखायबाय बिनि दसे उनाव सफैबावबाय नैबे मोननै पार्सेला फ्लिपकार्टनिफ्राय बेखौबो आं खेवनानै नायसै मा सफैदों गांसेया जाहैदों नै मामुनि जेकेट बेखौ आं आवगायावनो अर्डार होदोंमोन बेसेबा गोबाव जाबाय दिनैसो सफैबाय सानफ्रामबो बुंबाय थायो माला सफैगोन दिनै सफैमारबाय बिनि जेकेटआ बेबायदि गोसोम कालारनि जेकेट बियो बाबानिखौ खनसे गाननो मोन्दोंमोन बिनिफ्राय गाननानै गाननो मोजां मोननानै लानानै फैबावबाय बियो लानानै फैनानै बियो दा गाननानै बियो जेकेटआ गोजाम जाबाय नालाय गोदान जेकेट बाबानि बायदिनो नांफिनगौ होननायखाय आं अर्डार होनानै होदोंमोन ओमफ्राय बिनिफ्राय सेकेन्डखौ आङो पार्सेलखौ खेवनानै नायबा नुबाय नैबे साना फाजाखौ मानो हरफादों दे बेयावहाय आं जेबो मिथिया जे नुनानै आं जि मिनिबाय ओमफ्राय सेकेन्ड पार्सेला जाहैबाय नैबे मामुनि टार्मेल वेर बेखौहाय अफिसाव थांबा बाइक सालायनायाव बिराद बार नाङोना बिराद गुसु जायो बेखायनो शार्टनि सिङावहाय गानगोन होननानै बेखौ आं अर्डार होनानै होदों बेनिफ्राय आङो माबायदि हामगोन ना हामा मानसियाथ' आंनिफ्राय एसे हामख्रेंसिनसो नालाय आंसो लोदोसिन बेखायनो आङो गाननायनानै नायबाय मानो होनोबा जायाबा हरफिननांगोन ना बेखायनो आङो हामगोन बायदि मोनबाय दा गाननायनानै जोंहा दिनै आलासि फैनो नागिरदों बिनानाव सासे दाख्लै जोङो दाउ मासेनो संना जानायखौ नुनानै बेबायदि एखे संनानै जाहोनांगौ गावनो फैनो होननानै खोन्थाहरनायखाय आङो बेबायदिनो संबाय नै दा फैनानै दा जाफैथोंसै माबायदि मोनजायो जानो होनबाय थादों दाख्लै संनाय बायदि जानो लुगैथारदोंनो मबाइलाव नुनानै जानो लुगैथारदों आंबो जागोन आंखौबो संनानै जाहो होनबाय थानायखाय आङो बेबायदिनो संनानै दोनसै मानसिया क'क्राझारनिफ्राय फैगोन नालाय बिमादैया सफैबाय नै माने आंनि बिनानावा दा आंजोंनो थाला फिसा सानैबो मालाय बिमादैजों बाबथाबनानै मबाइल नायदों माबा माबि जादों माबा माबि रायलायगासिनो दङ बिमादैया हाला होननानै बुंगासिनो ओमफ्राय सानै बामनो आङो हाला ओंखारदो होननानै थेवब्लाबो मालाय बेबो फैया माब्लाबा गोबावजों खनसेल' लोगो मोननाय जायोना बेखायनो बिराद आब्रा जायो बिमादैफोरजों बेलासि बेरायहैनोसै दसे होननानै ओंखारबाय जोङो नै मामिखौ लांफागोन आबिरा बिब'जों थालांथोंसै मानोना बियो उन्दुनानै सिखाराखै बेखौ हारसिंथ' गालांनो हायाना बेखायनो बिब'खौबो फैनांला नोङो होननानै थादो होननानै गारबोबाय जोङो दा बेरायनो जोङो फिसा आं ओंखारलांनोसै बिनिफ्राय बेरायनाय फावैनो जोंहा मोनसे खामानि दं बे खामानिखौथ' बेसे खोन्थाबाय थानो सानफ्रामबो खोन्थायो खामानियानो जाला बै स्कुलाव थांनांगौ दंमोन माखासे खामानि दं आं खामानिखौ खोन्थाला जायखियानो जाया माबा मोनसे खामानिनि थाखाय थांनो गोनां जाबाय बेयावबो थांबाय गासैफोरा दहायनो थांना दंहैयो जोङो दसे उन्दुदोंमोन नालाय मामिजों आंजों बेखायनो जों दसे लेट जाबाय बेखायनो दा थांनानै नायनोसै मा खामानि मावखोथाय बिसोरो खामानिखौ मावखांबायबाथ' हाग'सिगोन मावखाङाखैबालाय मावफानांसिगोन एसे बिनिफ्राय फिसाया नै बिफा थानायखाय बामनो गदों बानोबो गदों सुरित मोनबाय आरो नैबे मोसौखौ जि मोजां बारबावो हाइवेखौनो गारि फैदोंना फैयाखै नायनानै गारि फैयाखैबा बारलायो गारि फैबा थाथ'लायो आसुरित मोनबाय आरो बे मोसौखौनो बिगैखौ गोजौआव थानाय बिमादैया लानानै थांदों बिनिनो आबिरा जि दुखु जादोंमोन ओमफ्राय बिगैखौ लानानै फैबाबो बोराब गायासै मानसियानो आं बामनानै गावखौ बिगै बायदि अनबाय गाइखेर दौबाय ओमफ्राय बिगैयानो फैखाबाय थेवब्लाबो बोराब गालाना गावहा थांगौमोनथाय गाव थांनो मोनैखायबो एसे बोराबदों खोमा मानसिया गावखौ अनाखै बायदि मोन्दों आरो जोंबो गारनानै थांनाय जाबाय बिफा बिगै आंनो गावखौ हारसिं गालांनाय जाबायना आरो जोंखौ ज' फैनाय नुबाय बेखायनो बेहा बोराबबाय समान गथ' समान अनाबानो जाया जोंबोथ' बिदिनोमोन ना बेखायनो आं बेखौ बिराद गावखौ अनबाय आरो बिगैखौ लाथ'वालासिनो बिदानो होनाय गाइखेरखौ बिदायाथ' बेंबायना अननानै अनजानो मोननानै बिदाया खारबाय बिदानि गाइखेरखौ सेनानै जाबाय टिपुरियानो बिदानि गाइखेर सेनानै जानो बिराद मोजां मोनो आं बांद्राय हुदा खालामला बेयो बथल गाइखेर जाखाया नालाय जायोमोन उन्दैयाव दा जाला जाखायैखाय हुदा खालामला होननानै होआ थेवब्लाबो बियो सेयै जाबाय थाबाय जाखां लोंखां बिदानि गाइखेर बथलखौ बबावबा गारहरनानै होबाय टिपुरिया सिबायलाय अन्थाव बाथावनो आंनि केमेरा स्टेन्डखौ लानानैसो सफा सिङाव गाइखेर बथलखौ हानहरगासिनो दङ नै अन्थाव बाथावनो आंनि गाइखेर बथला बोलो मामि होनै दाख्लै बिनानै लायनानै जादावनो मोननायखायनो हाथाय नांगारदों एसे जों बिहरासै गावसोरनो जावदों होननानै जासिहरदों थासुमलि जोंनो बेनिफ्राय थासुमलि जाखां लोंखां आथिं आखाइ सुनानै गस्ला पेन्ट गानस्लायखांनायनि उनाव आबिरखौ दसे लेखा फोरोंनोसै होननानै आङो जिरायबाय ABCD 1 2 3 A for Apple गासिबखौबो बे रोंखाजोबोमोन आवगायावहाय दा नाथाय फोरोङियानो गोबाव जाबाय बेखायनो एसे बावफिननोसो नागिरबाय बियो बेखायनो सानफ्रामबो हुदा खालामनांगौ स्कुलाव थाङाबाबो होननानै आङो एसे फोरोंनो होननानै दसे फोरोंबाय आरो रोंनाय रोङियाथ' गावनि खाफालसै आसि थुयै फोरोंजेननांगौआ जोंनि दायथ'सै बिनिफ्रायनो बेयावबो डिस्टार्ब बिगैया गावहासो फरायनोनो जि आसि थुयै फरायफैबाय टेबोलाव जिरायनानै बिदाया खारबाय खारनो मोननायावनो हामगौसो सानबाय थाखादोंमोन नालाय जेखियानो जाया नोंथांमोन दिनै आं आंनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै आरो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों आरो आंनि भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ बाय बाय